बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला आसामावहाय सोमावसारदोंमोन 6था जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना होननानै गोबां आफादफ्रानो दिनै धरना होदों गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों दा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों दे जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन आरो बिथांमोननो इलिगेलि भाबै भारतनि संबिजिताव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोंनो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना ओबिसि जायो ना बिथांमोना शेड्युल केस्ट जायो जाबाय थाथों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेल भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन बेनो जोंनि स्टेन्ड आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बेयाव खुनु कमप्रमाइज गैया दिनै जोङो आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन हिसाबै टिवा स्टुडेन्टस राभा स्टुडेन्टस दिनै गार' स्टुडेन्टस आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जयैनो जों दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बेयाव स्ट्रंलि होदों दि एसटि होनो मोना बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो एसटि होयोबा थाखानाय एसटिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन मानो होनोब्ला दा थाखानाय जि एसटि बिथांमोना बुहुत बेकवार्ड
कुनु बिथांमोना आपलिपमेन्ट गैया इक'नमिकेलि गोबां खस्थ'यै दिनै बिथांमोना थांबोदों आरो बिथांमोनानो बिनि बुमिपुत्र आरो जाय 6टा जाथि जन'गोष्ठि एसटि बिनो नागिरदों बिथांमोना बिनि थागिबि नङा बिथांमोना गुबुन देशनिफ्राय फैनाय गुबुन जायगानिफ्राय फैनाय आरो बिथांमोननि जे क्राइटेरिया बेनाय कुनु बिथांमोना मोनसे गावसिनि निजा भाषा गैया निजा राव गैया निजा हारिमु गैया निजा धर्म गैया बेखायनो बिथांमोना मोना होननानै जों स्ट्रंलि भारत सरकारनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों नैबे बनसुनि दिल्लीयाव जन्तर मन्तर प्रग्रामनि थ्रुयै।